Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव जोंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय जोङो दिनै मोनसे इन्टारेस्टिं बुनाय नङा खिन्थु बुनाय नङा दे रायजोफोर दिनै जों नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसेबाव इन्टारेस्टिं गेम लानानै फैबावबाय गेमनि मुङानो जाबाय ट्रुथ अर डेयर हा ओमफ्राय राउन्डआ only 6 राउन्ड जागोन बे 6 राउन्डआव सोरनि मा पल खुलियो नायदो दिनै सोरनिबा पल खुलिगोन आंथ' मिथिया नालाय बेयो सैथो खोथा बुंनांगौ माने सैथो खोथा बुंनांगोन नङाबा माबा मोनसे मावनांगोन स' स्टार्ट खालामनासै माने बथल खपाया जायनिथिं मोखां जागोन नोंथांमोनाथ' मिथिखायोना ट्रुथ अर डेयर गेमखौ स' स्टार्ट खालामनासै First time. Start. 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 Jangan untuk naik kak, jadi tim bekang zat. Iya, cuma. Kita begitu ya na, apa ya ramai nama itu na. Atsa. Shoot na deh. Ang tulang raman si Del ketuanya ya. Terus kan lang si kana. Atsa, nengha angni sigang, angko मोजां मोननायनि सिगां साबैसे गार्लफ्रेन्ड दंमोन बुं? Girlfriend ah. Sanoi satam. Sabi, Saba, Bukan, Sado, bukan, debatin Sadai. Ang selalu satam nang satam kita dong. Nunga berabi one side mana ang moja menung di. One side ko nak ibra, mane जाय जों रिलेशनाव थाथारदों नोङो बेखौसो सोंदों आङो jangan सानैजों मोजां मोनलायनाय औ क्रासालाय थाखायो बे साथाम नोंजों साथाम आंजों साथाम थिगानो दं नांगौ ओइ नाम खोनालायला दे खोनागोन न खोनागोन नामखौ आं description-आव लिरना होगोन स' नोंनि एबार आच्छा नोंना आंसोमोन आंनिमोन 4 राउन्ड थांबाय ना 4 राउन्ड थांबाय दा नोंनि माने जानायखौल' लानसै ना जानायखौ लानसै माने 1 राउन्ड थांबाय थुक्का बेनाव थांबाव दे Acha, truth or dare? Miथिखायो बाथ्रा आंनो मोनसे देरखौ लानो हाया मा होनो नोङो जिउआव बयनिख्रुइ बांसिन सोरखौ अनो जिउआव जिउआव नों सोरखौ बांसिन अनो आइ आफा गुड बय मोजां माने होनोब्ला बिमा बिफायानो मेन नालाय ना जोंथ' गेजेर ससेयावसो लोगो मोननाय नोंजों नोंखौ जुदि बिमा बिफाया लोगो मोन नोंखौ जुदि बिमा बिफाया जोनोम होआमोनब्ला नों आंखौ बोरै लोगो मोनगौमोन ये बड़ी अच्छी बात कही आप स' मोजां दै गथ'आ गाज्रि नङा दिल का अच्छा है दिल का सच्चा नोंखौ हामानाखै माला हामानांनांलाय आरे आं सेकेन्ड ब्रा मेन बिमा बिफाया जानांगौ मोजांसो मोनदों खुसिसो मोनदों स' दे नोंनि दानि थुक्का जान्दी मुन्डा काला पान बेकिं थां बे रावनिबो नङा मा जाया मा खालामगोन ट्रुथ अर डेयर ट्रुथ दे ट्रुथखौसो खालामो आंजों हाबा जानायनि सिगां ना साबैसे बयफ्रेन्ड दंमोन आंहा एकदम क्रासाथ' दंमोन सोरबा सोरबा किन्तु अरिजिनाला नोंजों सानैल' दै आं सैथो खोथा बुंदों फार्स्टआव सासे दंमोन ओमफ्राय बिजों ब्रेकआप जाबाय नालाय नोंजों मोनबाय आरो ओमफ्राय नोंजोंनो हाबा जाबाय बास खुसि नोंनि फिननायाव आं खुसि नोंबो मिथिखागौ कन्टिनिउ आंनि ना नोंनिसै एबार जाया इदि Truth or dare? Dare. Dare. 10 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
मजा आएगा ना भिड़ो मा खालामनांगौ दाखौलाय मा खालामनांगौ हायाव सानस्रि हायाव सानस्रि जल्दि Kalau mau bisa sanjung. Are आं बुंदों आंनि खोथाखौ मानिनांगोन ना बियो ट्रुथ अर डेयर गेमनि नामानो ट्रुथ अर डेयर माने दे जल्दि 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 गो दे नो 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 जाबाय salah lo So, first round যাবে না last round এবার লাস্ট রাউন্ড Oh, Indonesia apa nih? Coba deh. Deh sana malah kalau nang lagi der hebat der Salam. tik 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 Honey dance. Honey dance. Honey dance mana tu? Nah, ya kan. Honey dance mana tu? Ini dance apa ni? रुको जरा सबर करो So, जोब्बाय जोंना गेमा ओमफ्राय मिथिबाय सोरना मा मा दं मा मा गैया नोंथांमोनाबो मिथिबाय मेंबाय आंबो मोसाबाय आंखौबोथ' सानसे लांग्रा मानसि दं थेंक इउ सो माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो अननाय होबाय था बेबायदिनो सापर्ट होबाय था जों बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैबाय थागोन स' बाय बाय